क'क्राझारनि कारिगावआव जितु हरखाबै मोनसे जाथाय जाबाय मैया बे जोबोद दुखुनांथाव आरो जिहेतु घटनाफ्रा जायो जोंनि मानसिफ्रा आयेनखौ मिथिजोबा बेखौ मोनसे मुभ लेन्सिं केस होनना बुंगोन थारमाने आयेनखौ गावनि आखायाव दैखांना लानाय जिहेतु गारिया एक्सिडेन्ट जादों मददसो खालामनांगौमोन मदद होनायखौ बादान होन गारिनिफ्राय बोख्लायनानै लोगो लोगो सासे बुथारनाय आरो गासैबो सुबुंफोरखौ बुनाया बे आयेनखौ गाव दैखांनायजों लानायजों लोगोसे बे मोनसे मा होनगोन बिकृत मानसिकता थारमाने एसे फाग्लाधोरनि मानसिफोर जानांगोन गतिके जिब्लाक मानसिफ्रा खालामदों बे दायनिगिरिफ्रा साजा मोननांगौ आरो आं गासैखौबो खावलायगोन जाहाथे बे आरो बिनिफ्राय गुवारसिन जाया बयबो सान्तिखौ हास्थायनांगौ आरो आयेन कानुनखौ एसे नोजोर होनानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनायजों लोगोसे आयेन कानुनखौ जाहाथे बयबो हमथाना लाखियो आरो बयबो मानिना सोलियो आरो थाबैनो जाहाथे दायनिगिरिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनायनि गेजेरजों आरो जोंनि गेजेराव थासारिखौ बिनिफ्राय गाज्रिसिन जाहालासिनो मोनसे सान्थि परिबेसाव लाबोनांगौ बिनि थाखाय बयखौबो एसे हंजम जानो थाखाय आं गुरै खावलायदों। जितु रायजो राजाफ्रा गोबां ओंखारबोनानै माखासे न'फोरखौ बुफाय बुसि खालामनाय नुनो मोनो बे न' बुफाय बुसि खालामनायाथ' बेथ' आयेन बेरेखा जादों गतिके आयेननि सायाव मोनसे मानसिया एसे आस्था थानांगौ दा आयेना जिहेतु बेबस्था मोनसे लागोन आरो बेखौ जोंनि माहारियारि आफादफ्रा जिहेतु नारसिनखागोन आरो दायनिगिरिया साजा मोनालासिनो ओरैनो बारग'खाया जिहेतु खिन्थु जोंनि मानसिफ्रा बिदि थासारि खालामबा परिबेसआ गाबोन बिनिफ्राय गाज्रिसिन जायोबा बयनिबो थाखाय गाज्रि जागोन गतिके बयबो एसे धर्ज हमलायनानै एसे संजम जानो थाखाय आं बयखौबो साफ्रोमबो सुबुंखौनो मोनफ्रोमबो लेभेलनि सुबुंफोरखौनो आं खावलायदों गुरै खावलायदों। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।